खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय। तो गाइस दायो आङो रङिया फैदों, रङियाव आर'नाइ बायनो होननानै फैदों। तो दायो थांगासिनो दङ निया स्टेशननिफ्राय। रिक्सा लानोसै दायो गंसे नायथिंगालाय, ओमफ्राय दुर्गा मन्दिरसिम थांबाय थानोसै। माबा आर'नाइ लांनो होदो, गुवाहाटीसिम लांनांगौ माने आर'नाइखौ। रङिया स्टेशन आङो बे रिक्सा लाबाय निया, दायो थांबाय थानोसै। हारसिं गाखोबाय निया, माने बे रिक्सायाव हारसिंनो गुवाहाटीयाव माने आर'नाइ बिहरदों, आर'नाइ लांनो होदों। बेखायनो आर'नाइ लांनो फैबाय। माने बोसोरफ्रोमबो लांबाय थायो आङो, माने बिहरबाय थायो। आबै जायो बोसोरफ्रोमबो माने बिहरबाय थायो, थारमाने गामियाव माने जायनो आलासि थाङो बेनो होयो माने आर'नाइफोरखौ। दख'नाबो लांनो होदो देग्लाय, थांग्रोना लानोसै। फाइनेलि निया दरदाम खालामबाय, बाकिया बिराद दाम जादों। माइ माइफोरा एकदम 180 मा, बेखौ लानोसै 16 पिस 130 पार पिस। मस्त दामलै, बापरे बाप डेन्जार दाम जादों। रायजोफोर लाखांबाय आर'नाइ माने 16 पिस, बेनि उनाव अनामिका दख'ना 6 खान। भाई बहुत दाम, डेन्जार दाम दं। तो गाइस माने जालुकबारि बारबाय, ओमफ्राय मोनहैसिगोन गरसुक। बारा सम गैला, बारा सम नांलिया। गरसुक सफैबाय निया, ओमफ्राय गरसुकनिफ्राय माने अमा दाननाय लागै थाबायनो थांसै, बिनि उनाव इ रिक्सा लानो थांसै मानपारासिम। बहुत गोजाननिया, थाबाय थाबाय थां अमा दाननाय लागै। बेखिनियावनो ओंखारनो गोनां जायो, फ्लाइअभार साथिं थाङो गारिफोरा। इ रिक्सा गाखोनोसै निया, थांलायनोसै मानपारासिम। फाइनेलि गाइस सफैबाय आबौलानि न'। बेखिनियाव मोनफैबाय। तो गाइस मोनफैबाय आङो निया, बहुत मेंबाय माने एकदमबारे मेंग्लिजोब्बाय। ओंखाम सोंखाम उखैदो, दा जाना लाग्रोनोसै दे।